मोथों आwo ताथोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आwo ताथोलायसिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां ओंसेथों खाथं खाजानि बिसिंतै बंनि मानखा ताई जतनि न साक्तार मानिबाय ताई बुबाग्रानि नाहार मुंबाय जोंनि फार्स्ट प्लेनारि सेसन दाबुखौ जों फुंनि 10:30 बाजि दङ अजराव गोबां मानसि बरक मालायका कान्चनपुर आम्बासा जोंनि आयंग 48 करमसरा 47 आम्बासा 49 सामुनु ताई गोबां मानसिनि बरक नानो जों फाइ दंमानि नखा जोंनि फार्स्ट प्लेनारि सेसन दिनै 15 तारिख खाना 16 तारिखआव फाइथा खुंनाय दिनै अजगाव अबाहायकेनो जोंनि अप्रा साक्ता रक बाहायनो जोंनि साक्तारि सामुं थांनाय रक नरक मिडिया रक बाहायनो फुंनि सिमि नरक फैलायजा मियानि सिमि नरक फैलायजा जों नुबै दङ दा अबाहायकेनो दिनै नुखा जतन जोंनि बुमा बदल रखुंथों जोंनि इउथ रखुंथों जोंनि पेरेन्टस बडि रखुंथों जतन साक्तारि फैलायजा बे साक्तारि फैमानि जागाव अबनो बाबुगानि मुसुंगो जे बुबाग्रा बाहायनो बिनि साकसरि हामियातै मियानि सिमिनो अरक फाइ नायकल फैजा हासिं खुंगो बाहायनो आं जोंनि बरंग्राम प्रेसिडेन्ट बरंग्राम बिरांखौ साबायखौ मालायखा बबता बर आसुजल नखौ बाहायनो मियानि सिमिनो नायकलि दङ दाबुबो नायकलि दङ अक्रा साक्रा रकनि नायकल मुं ताई जोंनि सिक्ला रकनि तुइदुन मुं ताई जोंनि बुमा बदल रकनि जतन कबलै दिमानि आबो जोंनि बेलेखेनो मोसांजाक बेलेखेनो स्रांजाक ताई बसकांनि सालनि बागै अब एसे पहरनि लामा जों नुगुरै दङ दा बक्साक जरा जों नेशनल पार्टी रकबो नुकमानिगो नुबुजे जों बुमा बदल रकनो एबा बुरि रकनो जों साक्तारि फैमानि नुगिया बे ताबुनि अजराव जोंनि बुरि रकनो बुमा बदल रकनो जोंनि सिक्ली रकनो साक्तारि फैमानि नुकमानिगो बेलेखेनो जोंनि दफानि यगजाकनि लामाव थांफुरि जों नुगो बे दिनैनि जे प्लेनारि सेसन जे अरब बुबाग्रा सक बुबाग्रानो हामजाकनाय सेंख्रा रक जे प्लानिं सोलिनाय प्लानिं नो गाहामखौ खोनानानै ताई नंनि मिडियानि बिसिंथि गांव कबनो फोसाबनाय जे हाकसाल गाना फाइनाय रक बरक बाहायनो जाहाथे साकनो नायकलै हामिया जाया बिपद आपदनि याकि काति हुई ताई अरब फाइमानि अरब तंमानि यागुलो बाहायनो गुबै कक जेटा दिनै तंग सांग तंगै जों खरक सालै अ बान्दान जतन सहयोगिता खालायनानै एबा खरक साथे खरक जतन कक माखासार ताई आनि सुरि मुंगो दंनाय जे काइदर बरक जे बरक फाइनाय रक जतन खामानि खालायदों ताई जे जानि जानि सुरिमानि मताय ओंथों काइदर ओंथों ईश्वर ओंथों भगवान ओंथों आल्लाह जतन जाय सुरि मुंगो माइमै संनाय रक दङ जगा बरकनि साकाव हामारि खालायदि माइमै संतनिगो जाहाथे आरो कुनो यंसा कुकसा खालायातै अक कुक देरायातै जतन काहाम फोरोंथे खामानि माननानि आबो नंनि बिसि